गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनै आं नोंथांमोन बयखौबो आंनि गोरोन्थि अफिसियेल चेनेलाव आरोबाव खेबसे फिन बरनाय जाबाय। दिनै गोबावसिमोन भिडिअ बानायैया मानि थाखाय बानाया होनोब्ला आं माने मानि थाखाय भिडिअ बानायाखै होनोब्ला माने 100K भिउसनि टारगेट लाबाबो नोंथांमोना बानायनानै होआ आरो 50 भिउसनि टारगेट लाबाबो नोंथांमोना बानायना होआ नालाय, बेनि थाखायनो आं माने भिडिअ बानायनो माने बेफोरबायदि भिउ फैयाबा माने भिडिअ बानायनो थाखाय जोबोद बानाय मोनो आरो लाजिखांनायबो मोनो आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला आंनि भिडिअ माने 30 प्लास बा 50 प्लासबो फैया, 40 प्लासआनो फैगोन फैया खुनुरुखुम फैयो आरोना लोगोफोर। आरो नोंथांमोना बेफोरबायदिनो शेयार खालामनो थिनबाबो नोंथांमोना शेयारखौनो खालामा। जेनेबा आंनि भिडिअ 30K प्लास बेफोरबायदिनो वाच खालामग्राफोर दङ। 30 प्लास वाच खालामग्राफोरनि गेजेराव बेफोरबायदिनो 20 प्लासफोराथ' आंनि भिडिअखौ फुल वाच खालामो ना लोगोफोर। 20 प्लासनि गेजेराव नोंथांमोना 5%आबो आंनि भिडिअखौ शेयार खालामा। बेनि थाखायनो माने आंनि भिडिअ बेफोरबायदिनो 100 प्लास माने भिउनि टारगेट लाबावो बेफोरबायदिनो कमप्लिट जाया आरोना लोगोफोर। दा आं ओरैबायदि दुखु मोनदों नोंथांमोना माने आंनि भिडिअआव बेफोरबायदि सापर्ट खालामैनि थाखाय। आंनि भिडिअ मानि थाखाय दुखु मोनदों होननानै बुङोब्ला आंनि भिडिअ बानायनायनि टपिकआबो माने गोबांथार बेफोरबायदिनो गुबुनफोरनि बायदि जाजोबा नालाय, बिनि थाखायनो नोंथांमोना माने आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनाबो जानो हागौ। स'